हेल' लोगोफोर बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय आसा खालामो गासैबो मोजाङै दंजोबो जोबोर मोजां खबर सफैबाय लोगोफोर नोंथांमोननि नेनाया जोब्बाय बेनो जाबाय एसएससी जीडी कनस्टेबलनि साख्रिनि भेकेन्सि ओंखारना फैबाय आरो गासै ओंखारना फैबाय 25,271 ल' पस्टआ जोबोर खम जेराव नोंथांमोना 10 पास जानाय लोगो लोगो एप्लाइखौ खालामनो हासिगोन दा फाइनाली नटिफिकेसन फैबाय लोगोफोर नोंथांमोना अनलाइन एप्लाइखौ खालामनो हासिगोन 17 जुलाइ जानाय लोगो लोगो आरो लास्ट डेटआ लोगोफोर 31 आगस्ट नोंथांमोना बेखिनियाव अनलाइन एप्लाइखौ खालामबाय थानो हासिगोन नाथाय पस्टआ जोबोर खम लोगोफोर बेनो जाबाय एसएससी जीडी कनस्टेबलनि गोदानै फैनाय अफिसियेल नटिफिकेसन लोगोफोर मोनसिगोन गाबोननिफ्राय बिनिफ्राय दायो गोबां इउटुब चेनेलाव आरो लोगोसे निउसावबो होखाबाय लोगोफोर पेपारावबो होबाय बेनो जाबाय 25,271 पस्टआ क्लियार जाबाय नाथाय पस्टआ जोबोर खम दा बेनिफ्राय पस्टआ बेसेबां थागोन नोंथांमोना नायदो नै दा बेयाव दङ लोगोफोर एसएससी जीडी कनस्टेबलनि देग्लायनि साख्रिया जाबाय पस्टआ जोबोर खम बेनो जाबाय हौवाफोरना मेल केन्डिडेटआ जोबोर खम बेनो जादों बिएसएफआव 1132 ल' सिआरसिएफआव दङ 854 सिआरपिएफ एसएसबि 0 दङ आइटिबिपिआव 215 दङ एनआइए 0 बेनिफ्राय एसएसएफआव 46 दङ बेनिफ्राय फिमेल केन्डिडेटनि थाखाय नायदो लोगोफोर बिएसएफआव जोबोर बुरजा पस्ट दङ बेनो जाबाय 6413 सिआरसिएफआव 7610 दङ बेनिफ्राय सिआरपिएफ 0 एसएसबि 604 दङ आइटिबिपिआव दङ 1616 दङ आसाम राइफलाव दङ 3105 दङ बेनिफ्राय एनआइए 0 एसएसएफ जानांगौमोन बियो 199 दङ आरो हौवाफोरा आसाम राइफलाव 0 दङ स' लोगोफोर जोबोर गाज्रि खबर होनांसिगोन नाथाय बेनो जाबाय पस्टआ जोबोर खम दा पस्टआ अनलि दङ 25,271 दा बेखौ जों अफिसियेल नटिफिकेसन जोङो अफिसियेल वेबसाइटआव मोनथ'नाय नङा एसएससीनियाव गाबोननिफ्रायसो फैगोन 17 जुलाइ जानाय लोगो लोगो नाथाय गुबुन गासैबो पर्टेलाव फैखाजोब्बाय नोंथांमोना मिथिखायो जे defenseofalert.com होननाय दङ बेयाव नोंथांमोना नायनो हागोन दा बेनिखायनो गुगोलाव थांनानै नोंथांमोना defenseofalert.com दङ बेयावनो एसएससी जीडी कनस्टेबलनि आपडेटआ फैग्रोयो नोंथांमोना बेयाव मोनगोन दा बेनिफ्राय जेरावबो नोंथांमोना मोनखाबाय जानांगौ निउसाव बेनिफ्राय फैबाय दायो जास्ट एसएससीनि वेबसाइटआव फैग्रोआखै लोगोफोर दा बेनो जाबाय नै मोनसे पर्टेल दङ बेयाव होग्रोबाय दा बेयाव नोंथांमोना नुदों दा बेयाव एप्लाइखौ खालामनो हागोन होनना बुंदों 17 जुलाइ जानाय लोगो लोगो जोङो एप्लाइखौ खालामनो हागोन बैसोआ 18 इयार्सनिफ्रायनो हायो बेनिफ्राय आप टु एसटिफोरा 28 इयार्ससिम एप्लाइखौ खालामनो हागोन 10 पास जानाय लोगो लोगो दा लोगोफोर नै डेटआ नै नटिफिकेसना जाबाय 17 जुलाइनिफ्रायनो एप्लिकेसना स्टार्ट जागोन होनना बुंदों अनलाइन एप्लाइआ बेनिफ्राय लास्ट डेटआ 31 आगस्टसिम थागोन दा जोबोर खम पस्टआ नै लोगोफोर भेकेन्सिया बेयाव होखाबाय नोंथांमोना नुनो मोनदों भेकेन्सिया जोबोर खम लोगोफोर जोबोर खम भेकेन्सिया गासै दङ 25,271 ल' दङ होननानै बुंदों बे पर्टेलाव नाथाय एसएससीनि वेबसाइटआव होथ'वाखै थेवब्लाबो बे जाखागोन लोगोफोर जागोन बियो जागोन बिनिफ्राय एग्जामा जानायनि चान्स दङ लोगोफोर सेप्तेम्बर अक्ट'बराव जानायनि चान्स दङ नोंथांमोना रेडि जाखादो जायखिजाया फैखासिगोन नाथाय भेकेन्सिया खम फैबाय लोगोफोर नोंथांमोना नुनो मोनदों स' लोगोफोर बेनोसोमोन आपडेटआ बेनिफ्राय 24 मिनिट्सआव 5 किल'मिटार्स खारनांगोन दाखालि जितु फ्रि रिलि होदोंमोन ना नोंथांमोना बेयाव मिथिखाबाय बेनिफ्राय जायफोरा हिन्जावफोर नोंथांमोना 1600 मिटार्स खारनांगोन 8 मिनिट्स 30 सेकेन्डआव थ' बेनिसोमोन लोगोफोर आपडेटआ गाबोन फुल अफिसियेल नटिफिकेसन मोनोब्ला नोंथांमोना थाबैनो होगोन आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायलांजोबगोन आरो भिडिअखौ हानायसेबां शेयार खालामदो जाहाथे बयबो मिथिनानै रेडि जाना थायो आरो लोगोफोर एसएससीनि एग्जामा अनलाइन जायो 100 मार्क्सनि एग्जाम जायो नोंथांमोना बेखौ गोसोआव लाखादो स' लोगोफोर बेनोसोमोन आपडेटआ दानिया लाइक खालामदो कमेन्ट खालामदो शेयार खालामदो गोदानै फैदोंबा चेनेलाव साबस्क्राइब खालामना लादो नाथाय लोगोफोर एसएससीनि पस्टआ क्लियार जाबाय बेनो जाबाय 25,271 पस्टआ जोबोर खम नाथाय जों सानदोंमोन 80,000-70,000 ओंखारगोन होननानै नाथाय पस्टआ जोबोर खम फैबाय स' लोगोफोर गाबोन फुल अफिसियेल नटिफिकेसन मोनोबा नोंथांमोननो मारै जामारगोन गासिबो डिटेल्सखौनो होगोन